हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय जे नोंथांमोना जे जानिखि शेयार खालामदोंमोन आङो जे सासे मादैया जे गाबै जे बर' रायजो राजानिफ्राय जे बिथाङा हेल्प मदद बिदिमोन आरोना जे जानिखि बिथांनि हासबेन्डआ जे मेडिकेलाव दङ नालाय जा बिथांखौ जे लांनो थाखाय जे बिथांनि आखायाव जे थाखा फैसा गैयिनि जाहोनाव जे बिथाङा लांनो हायासैमोन आरोबाव बिथाङा फोरमायदों जे सानथाम नामा डेट होदों होननानै जे डक्टरा जे सानथामाव जे डेट होदों जे बिनि उनाव मा जागोन बेखौथ' मिथिथ'ला जे बिनिनो जे जानिखि दिप बादोला इउटुब चेनेल जे बिथाङाबो जे बे बर' आइजो जानिखि गाबै जे बर' रायजो राजानिफ्राय हेल्प बिदोंमोन जे बियो बिथाङाबो शेयार खालामदों जाहाथे बिथांनि चेनेलनिफ्रायबो जे बर' रायजो राजाफ्रा सासे सानै जे हेल्प खालामो बा बेबायदि जे बेजोंनो लोगोसे जे बे दिप बादोलानि माने एसे गोरोन्थि जादोंमोन आरोना जे 5 लाख थाखा जाबाय होननानै जे बिथांनि आखायाव जे 4 लाख थाखा नामा जादों होननानै जे बिथाङा फोरमायदोंमोन जे बिदिनो कालेक्सन बिदिनो बर' रायजो राजाफ्रा बिदिनो हेल्प खालामदोंमोन न'खरथिंनिफ्रायनो जे बिदिनो 4 लाख बिदि जादों होननानै जे बिथाङा फोरमायदोंमोन जे बिदिनो लोगोसे 1 लाख रां नांगौ होननानै बिथाङा फोरमायदोंमोन जे बिथाङा जे जानिखि एनटि ना जे आदा जे बिथांखौ माने कन्टेन्ट मोनाखैमोन नामा होननानै जे बिथाङा जे बिथांखौ बुंदों ना जे बिथाङा कन्टेन्ट मोनासै बिनिखाय बिदि भिडिअ बनायबाय होननानै जे दिप बादोला जे आदानो होननांसिगोन आरोना बिथांखौबो आङो जे आंनिख्रुइ देरसिन जानो हागौ नाथाय जे गोरोन्थिया नोंथाङाबो जादों खिन्थु हय जे नोंथाङा गोरोन्थि खालामगोन होननानै नोंथाङाबो खालामाखै जे थाबहि खुगानिफ्राय रावा ओंखारलाङो नालाय जे खुगानि रावखौ मानसिया बुङो नालाय हमथानो लाखिनो हाया माने मा बुंफ्लाङो मा ओंखारलाङो जे बियो आरोना खिन्थु नोंथाङा कन्टेन्ट गैया नामा होननाया खिन्थु नाथाय नोंथाङाबो माखौ लानानै कन्टेन्ट भिडिअ बनायो ना आं नोंथांखौ गाज्रि होननानै साना जे नोंथाङाबो सोरनिबा भाइरेल सोरनिबा माबा जानाय बेबायदि भिडिअ नोंथाङा शेयार खालामो आरोना जे बियोबा नोंथांनियाबो कन्टेन्ट जाबाय नामा नोंथाङा खुद कन्टेन्ट भिडिअ खालाम बेखौसो कन्टेन्ट होननानै कन्टेन्ट भिडिअ बुंगोन खिन्थु नाथाय माबा मोनसे भिडिअ होबाय बेखौबो कन्टेन्ट बुंजायो आरोना जे बेबायदि नोंथांमोना कन्ट्रभार्सि जानो नाङा जे एनटिआबो खालामनाङा आरो दिप बादोलायाबो खालामनाङा आरोना नोंथांमोना माने कन्ट्रभार्सि जाबासो आंनि चेनेला देरगुन भिउस फैगोन बेबायदि जायो आरोना जे गोरोन्थिया नोंहाबो जादों आरोना नों खालामगोन होननायबोथ' खालामाखै खिन्थु खुगानि रावनिफ्राय बे बाथ्राया ओंखारलांदों आरोना जेसेबां हायो जे बे बर' आइजोखौ जे नोंथांमोना सापर्ट खालाम आरो बे भिडिअखौ शेयार खालाम जे मानो होनोब्ला जे आरोबाव जे बे बर' आइजोखौ सोरबाफोर बै सिगांनि भिडिअखौ नुवाखैबा बे भिडिअखौ नुनानै जे बिथांखौ हेल्प खालामनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों बुंनायाव जे माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आङो निमाहा बिदों जे लोगो सासेखौ नेबाय थादों आरोना जे बे लोगोआ माने आरो मोनसे दखानाव थांदों जे थाब मोनफैयाखै 10:30 जाबाय आरोना 10टायावनो दखानखौ बन्द खालामो जे बिथाङा सफैयाखै जे फैबानो बन्द खालामनानै थांनोसै आरोना आरो बिथांनि हि दङ नालाय नै माने हिखौ नांगौनो नङाबा नाङाबाथ' बन्द खालामनानै थांसिगौमोन आरो रुमाव पेसेन्टखौ लांनो थाखाय एसेबाबो रेडि खालामदोंमोन नङा होमबा जा हायो जेन'बा मानसिफोरनि अनसुंथाइ बा डनेसन हरनाय हिसाबै बेजों लोगोसे आरो डनेसनफ्रा बेसे मोनफैनाय जाखो बेखौथ' बिसोरो दा जमायै डिक्लेयार होनो हाथावनाय नङा थेवब्लाबो आं नोंसिनाव बेखौनो सोंनो सानदों मानसिखौ दिनै लांनो साननाया नोंसिनि बे थांखिया मा जाखो जों दिनै मानसिखौ लांनो होननानै सानदोंमोन दिनै फैसाया जोंना जगर जाजोबैनि थाखाय जों दिनै मानसिखौ लांनो हायासै हस्पिटालावनो थाफैनांगौ जाबाय सानथाम होदो डक्टरा दा जोंखौ फैसानि थाखाय जोंखौ फैसाखौ सानथामनि उनाव बुथुमनानै होथारनो होदो दा बेनिखायनो जों थाफिननो गोनां जाबाय दा ओमफ्राय डनेसन हरनायजों लोगोसे नोंसिनि भाइ बाहागिफोर जाथि बंस फैदोंमोन नामा खबर लानो
खबर लानानै फैदोंमोन जाथि बंस'फोर। औ दा बिथांमोना न'खरनिफ्राय एसे एनै अनसुंथाइफोर होदोंमोन नामा? बिसोर होदोंमोन अनसुंथाइखौ एसे एनै। दा जा हायो बिसोरबो न'खरनिफ्राय हरबाय। ओमफ्राय दा जोङो उपायानो गैला दा जेनेबा बेनिफ्राय दा लास्ट टाइमा लासै बख'ना लांनो जोंहा जेबो उपाय गैला। न'खरनिफ्राय जा हायो एसे हरबाय। जोंना न'खराबो एसे अबस्था गैखाया। हाजबेन्ड लाहानि न'खराबो अबस्था बारा एसे थिग नंखाया आरो जोंहा आइमोननि अबस्थायाबो थिग गैखाया। हादानावसो थायो जोंहा। बेनिखायनो दा जोङो ओरैनो न'खरनि अबस्थाफ्रा माबायदि? हा हुआ जा एसे दङ बिनि नामावनो बन्दक दोनबाय। बिनि नामाव बन्दक दोनजोबबाय ना? बिनि नामाव बिगानै हा दंमोन बेखौ बन्दक दोननानै जोङो बेखिनि दिनखौ नायबाय। दा जेबो गैला। फानथारनाय रखमानो जाबाय। फाननाय रखमानो जाबाय। दा ओमफ्राय भिउवार्सफोर आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों नायगिरिफोर बिथांमोननि सायाव माबाफोर खावलायहरबावनो सानो नामा जे नोंथांमोननि थाखाय जे डनेसननि एसेबाबो गोनांथि जानानै दंबावो बिनि थाखाय माबाफोर खावलायहरनो सानो नामा? आं दिनै नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनो सानो आंनि हाजबेन्डखौ बे हस्पिटालनिफ्राय दिहुननो थाखाय नोंथांमोननिफ्राय आंनो एसे मदद नांगौ। आदै मादै आंनि फंबाय बिनानाव गासैनिफ्रायबो आंनो एसे अनसुंथाइ हरोबा मोजां जागौमोन। आं हाजबेन्डखौ बेनिफ्राय बख'नो हागौमोन। नोंथांमोना आंखौ अननानै एसे सहाय खालामहरदो। ओरैनो दा बेसेबांसो नांबावगौ बायदि जानानै दङ? दा बेवहाय 1 लाख नांबावगौ जानानै दं। 1 लाख नांबावगौ जानानै दं ना? बाखि जेन'बा 5 लाखनि जायगायाव 4 लाखा मेनेज जानाय बायदि जाना दं आरो। 4 लाखा मेनेज जाबाय। दा 1 लाखनि गोनांथि जाना दंबावो।